एखेबारे नै बुरला बुरथा सिखारनानै ड्रेस चेन्ज लाबोखाबाय स्कुलाव थांनायनि आराम्भ माने दिनै 7टानिफ्राय जागोन जाहैदों स्कुला बिगारलायनाय माबायदि अबस्था बे डाइरेक्ट सिखारखानानै थफ्ला थफ्लि लाना फैखाबाय माथो जादों दासो थाफ्लियाव सान्दुं नांलायनाय सिखारग्राया उनावलाय ओरै मेगना जालालै हामथारदों बिराद धन्यबाद होनांगोन मास्टारफोरखौ ना रोजा रोजा धन्यबाद हरनांगोन दे सारमोननो लिसुआ थायासैब्रा आंना दिनै बैग्रि बेलाथिनि फांनै दङ लिसुआ गय फुलि बियो जोंबो दङ फिसा फिसासो एसे मोननै जोगोनार गायदों बेहाय थाइबें बहलबो दङ बेनिनो बहला बिबारलांबाय जोगोनारा गोजा दे नै फांसे थैबाय मा जानानै थैखो बेलाय एम्फौ जाबायलै लस जाबाय मानखोहांजोब्बाय हासार होनांगौ गुदि हासार होदों बिजौ खानानै जानांगौ बेखौ साला बहल फिथाइयाबो थायहांबाय फिसा फिसानो जानायनिया एसे दंजोबो सिन्था गैया आंहा मानखोहांबाय बेबो फान्थाव एसे गायना लाखादों फान्थाव मुला फोना होबावदों नै मुलायाबो मोनजागोन बोथिनैसो सिन्था गैयाद्रा नायदो नै सान्दुङा माबायदि खामथाबदों सिसखा फिथाइफ्रानो माबायदि जादों मानसिया आरो मा जागोन सेस खामजोब्बाय नै गैला सान्दुं नांनाय नांनाया नारें खागजिया नैबावबो दङ नै सान्दुं नांनाया जेबो जायाखै सान्दुं नांनाया सेस बे बथलखौ सुनानै पेट्रल फाननाय दोनो पेट्रल सुनांगौ देग्लाय बांसिन थायदों नारेंखला इथिंबो दं नै डेन्जार होबोखागौ नै सानराजाया
बेबायदि ओंखाम जायो नैबाव सासे जादों नै सासे सानै साथाम साब्रै साबा मा ओंख्रि मोनजादों खिन्थाहरलाय सानसुलि आलु बाथोन ओमफ्राय सिप ओमफ्राय मुरि आलु बाथोन आलु बे रुनानै जिरनानै सिफ्लेबाय ओमफ्राय एवबाय थावजों ना ओमफ्राय आंकोल चिप्स ओमफ्राय घि होनानै जाबाय बरिया